매의 전화 능래 작하건다 आंनिनो सना थुनथिलिनि मानोना I love you गोसा नोंनाव फैबायलै फिद्दा आथ' नों गोरिब मालाय मा जादों अब्लाबोथ' आं नोंखौ आंनिनो खालामखागोन एसे मोजां नाखानि र' दहायथ' मेयर फैना डिस्टार्ब जाबायना ए थुनथिलि मा बेफोरलाय हाथरखि नोंबो जानो थांखु लादों आं थांखु नाथाय बेफोर थिग नङाना थुनथिलि मानो बेफोरखौलाय लानांगौ नोङो Hey come on जेबो जाया बेफोर And I'm just बिराद गोथाव मोनो आङो थुनथिलि बेफोरखौ गारनाङा थिग नङा Sorry honey नाथाय बेफोर आंनि हुदाना एसेबां गोरलै बोरै गारनो आच्छा दे होमबालाय थुदो दसे जिरायहैदो नङाबा दा मादैमोना मा खालामबाय थाखो सानगोन ना औ जागोन दे आयौ थुनथिलियाबो मा हुदा सोलोङो माने सिख्ला मानसि जालायनानै बेफोरबायदि समायाना आंथ' लाखियानो बेफोरखौ अब्लाबो मालाय लानायखौ नुब्लाबो हिन्जाव मानसिखौबा एसे बोरैबा मोनोहां हौवाब्लाबो जेन'बा आयै नानि हाजाबजोबल' फैनाय जाबायना ओरैनो दसेनो दा आरो नोंसोरबो थांनो ओंखारबायबा अ आन्टी जेबो नङा दे ओमफ्राय नोंसिना माबायाव बाव दैया आं एसे मोखां आथिं आखाइ सुगौमोन ए होमबालाय बै दैखराव थांदो नानि सरि नाथाय आं दैखौनो खावनो हायालै आन्टी दै खावनो हाया जा बायो आङो ओमफ्रायथ' दैखौनो फैया मोनथारो थ' जोंना ना हजोंहाय एकदम पाइपजोंसो दै फैखाजोबो नालाय बेखायनो जोंना खावनाङा बिदिसो आरोना आयु माबा जोंनाथ' बेफोरबायदि नङाहाय नानि दैखरावसो खावनांगौ आरो नङाबा दंखल दं आरो दंखलखौनो होमबा साबसिन दे औ थांनाय बेयाव दै खावना दोननाय दंखायोबोमोन नामा दंखलावनो थांदो नोङो थां आथिं आखाइ मोखां सुयोना मायो ओके आन्टी ओमफ्रायथ' माबाया बोरो हाथरखिया बहा थांखो बिलाय ए साहा फुदुंगासिनोमोन बियो नानि दे नों थांग्रोदो थां ओके मालायहा गथ'आ एसे गोनां न'खरनि खोमा बेखायनो बेफोरबायदिखौ मोजां मोना जोंनालाय आरो बहा गुबुननि बायदि जानो ओरैनो जेनथेनसो सोलिखायो लोगोफोर फैनो गोनां स्ट'रिया ओरैबायदि माने एसे मोजां बानायनो नाजादोंमोन माने स्ट'रियाबो दंखायो नाथाय समनि आंखालसो मा खालामनो नंबाय आङो आं सप्तासेयावसो मोनसे होनो ना साननैसोजोंसो मोनसे होनो बिदि गोबां प्रब्लेम जागासिनो आरोना लाबोनोलाय लुगैयो नाथाय जोबोद प्रब्लेम जाना होयो आरो मोननै लाबोनांगौब्ला बावगारनायनि स्ट'रियाबो माने एसे फैनो गोनाङा मोजां दङमोन नाथाय समासो समनि थाखायनो थानांगौ जायो लोगोफोर थाब लाबोनो सानब्लाबो अब्लाबो माने ससेब्लाबो लाबोनो सानबायमोन आङो आयु गुसुथार माथो जोंना दैया थोद जेबो नङा दे दा दुगैखांसै ओमफ्राय हाथरखिमोनखौबो ससे दोनलांनांगौ ना आंथ' ससे थांफागोन बुंखाबायना दाथ' आरो थाङाबो बुंनो हाला सिमां मोगथां बायदि नोंखौ आं दिनै मासे गुसुलै दैयावसो दुगैहैबावनांगौमोनलै आङो बिराद मोजां नांखायोलै अखा हायाबासो थांगौमोन आङो ओमफ्राय आलासिबो फैबायना बेबो सिख्लाफोर गोजालायबावसो होमबाबोथ' लोगोसोना या गुसुथारलै गुसुथार सिमां मोगथां बायदि नोंखौ आं दिनै लोगो मोनबाय नोंखौ नुनानै गोसोआ आंनि आयु थोद माबा नोङो नों बेवहायसो दुगैबावदों आरो या माबायदिलै मालाय दुगैनायखौ नायफैदों नोङो औ माथो ओमफ्रायलाय आयु नोंबो दुगैनायखौ नायनो बाजालायो आरो गावहाबो सिख्ला बायदि लाजिखायो मेहेर आयु हाबा मासेबां नोंलाय लाजिथाराबो आयु आं दुगैनायखौ नायफैलाबायथारो जेबो नङा आथिंसो सुनो फैदोंमोन आङो ओइ बे दैखराव थांबा मा जायोमोन नोङो दैखराव थाङा आङो मालाय आन्थियानो बुंखादों थांबाय नानि माबा दंखलाव थांनानै माबा आथिं आखाइ सुहैथां होनदों बे आइयाबो बेवहायसो थिनहरनो मोनबाय बे नोंनि नाम थरि ना लिरना दंमोनलै बैयाव पस्ट नों मेहेरा दुगैगासिनो होननानै थोद नों ओमफ्राय नोंहा मानो थांफिनाखै जेबो नङा माथियाखौ आया मासि लाजियाबोलै मालाय सेंग्रा दुगैनायबाबो नायबावगोन जाम्बा नोंखौ नायनो नट इन्ट्रेस्टेड आं आथिंसो सुनो फैखादों होनखाबायना गावा सनाजों दाजानायखि नोंखौ नायगोन दे आङो ए मा बुंदोंलै बेथि नोंसिना आयरन दंना माथो दैया गैया अबाव आयरन थालाबायनो एसे दं आरोना थेवबो जेबो नङा बांद्राय बेबायदि आयरनद्राय गैया मोखां एसे सुनि आं र' एकदम दैयाबो थान्दाथार नोंसिना माथो थान्दा नङाबा नोंसिनि टाउन बायदि जायो होमबा जोंना एकदम फ्रेशब्रा होमबा जोंना दैया मोजां
खोथा बुंनो फैदो एसे बुंथिना हरदोरा नावरां मा खालामनो नोंलाय आइया मा सिसिटि बिलाय नों आमचे बाथरुमफोराव दुगैनो हाया आरो दुगैयानोबा नों लुना होफैनायखाय एसे बाथरुमफोरखौबो मोजां लुना लानांगौ ना नाङा दे देनां आंनि हिनजाव फैबा लुफैगोन मालाय आयु बिदिब्ला हिनजाव खामायनायखौसो जानो नेगासिनो नामा बिलाय औ देनां आइनि बिहामजोआ फैबा मालाय खालामजोबगोन ना दा मा होनो खि मालाय दुगैनायखौ नायग्रा बे हय दले सले मोनबाथ' मानसिया एक्टराव चान्स दङमोन बे नोङो मा होनो नोङो आयै ओमफ्रायथ' आंनि आइया हजोंहायसो दं न'आवसो खेला खालामदो खेला नोंखौ एदावनो मोजां मोनथारो आङो जाम्बालाय ओमफ्रायथ' मिस्टार एंग्रि यंमेन नोंखौ रागा जोंब्ला आं एकदम फिदासो जासिनबावो जास्ट शाट आप थांदोलै जोंहालाय थांगासिगोन आं बे दुगैना ओंखारदोसो जोंखौ दोनलांनांगौना ससे दे थांग्रो औ ओमफ्राय दुगैखांबाय नालाय एकदम हिट नुबाय दे नोंलाय माथो थुखैफैयाखैब्रा थाथ मादै औ नानि साहाखौथ' जाननायमोन आङो आबैयासो बहा थांलायखो नोमबैया माबा मिथिं दङ फैसानि थांबाय थानांगौ जायोना बेखायनो दा फैबा लोंसिगोन दे आं फुदुंना होनोसै औ दे होमबालाय ओमफ्राय मादै जोंबो दा दसे थाना ओंखारलांसै दे होमबालाय मालाबा फैफिन ओमफ्रायो औ ओमफ्राय दादिया दाबो सफैया सफैया नङालै नानि नै सफैबायना बेलाय फैबायानो माथो रायखांनायजों सफैनायजों दादै नों फैबाय आं दहायनिफ्राय नेगासिनोमोन थांलायनोसो जाबाय आंहा औ जिबथेखौ खेबसे नायलांनो होनगासिनोमोन आरो आयु दे मा खालामब्रा नानि उफाय गैया ओजों खामानियाबो गोनां थाङाबाबो जाया ओमफ्राय मालाथो फैयामोन नोंसोर फुङाव औ मैयानो खिन्थाखाबाय गावनो माबा फुङाव फैगोन होननानै आलासिया आंथ' फुङावनो ओंखारलांबायना दाबो जेबो नंला दे दादि आं साहाबो गुदुं गुदुं फुदुंखाबाय आरामसे लोंसै जोंहा जमानो ओमफ्रायथ' जुलाफि एसे ओमफ्राय पियाजिबो लाबोदोंमोनलै आङो लाबोदो बेखौनो आरिफा दे जागोन ओमफ्राय बोरैथो एथरा हाबाया बाबा मेहेर माबा दुगैखोना माखो दहाय दुगैनोसो खिन्थादोंमोन आङो न'आवनो दंमोन मानसियालाय ना बहाबासो थांखो ना दुगैग्रोखोसो दे दा सा लोंसैबा लिंहैगोन आं मादै दुगैयो ना मायो गाव दे होमबालाय नानि बिफा जोंहा नानिया जोबोद माबाखाना एकदम माहि गुरै मोनथारो आं गथ'खौ जायनावखि बिहामजो मोनलाङा मानो जोबोद खाफाल मोजां जाथारगोनहाय इस नंगौ नामा औ नङा दालाय हाजोनावनो बेसे खामानि मावफैयो बे फैब्लाथाय आंनि खावसे खामानिफोर मावखायो मिथिबायना ओमफ्राय नों बावबाय नामा जोंहाबो फिसाला सासे दं थोद बिदि जायो नामा सोरां मालायबा आरो मा औ एसे समायमोनथ' आरो गथ'आ सोरजों मेहेरजों नङाबालाय माथो जांगाजोंनो खोनाबा दा होदाव जागोन नों फिसालाजों ओरैनो मालाय लोगोसो सानो बेस्ट फ्रेन्डनो मालाय बेस्ट फ्रेन्ड जानो जायखिजाया सोरखौ लागोन मोनथिला बिहामजो मोनबानो जायोलै ने जोंहाबो देनां बोथोर' फिसाला नायल' जाल' सासेल' आरो बिहामजोआबो बिदिनो मोजां जाखानांगोन ना जोंना देनां मेहेर बाराबा थालांदो आरो जोंनाव मानो हर थालांनो औ थालांजायोरा थालांबालाय बेहायसो सानैजों रायलायना दंफैयोलै आरो माबा साहाखौसो लोंनो लिंफिनथिनदोंमोन मादैया आं थानांगौबाथ' दावराव जागोन मिथिबाय दावरावल' खालामखायो आङो मोजांसो जोंना दावराव गैखायाना माने दावराव खालाम मानसि नांखागौ अबाव आं खालामनांगौखाय जायोब्रा जायो नों खेबसे बुंब्लाथ' जाबायना दायो बाराबा मम' जाहैनोसै नांथ'ला दे आरो होमबालाय मेहेर औ हाथरखि आइसोर हाथरखियासो मा सानदोंलै दा बेबो आजां गाजां मालाय दुगैनानै फैबाय दुगैनाया जाबायबा साहा जानबायमोन आङो माने दुंखाबायानो लोंनो लिंहरबाय मादैया खमन हाथरखि आंथ' लोंखायानो दामि मानसि नालाय बहाथो लोंनो नोंबो दे बिदिब्ला लोंलांसै नोंसिनावखाय नंखायखौनो दामि दामि कफिल' लोंग्राना आरो नोंबो थां मालाबा जोंनाव बरियाके फुदुंना होगोन आं सिनि सापातखौनो सिनायनो रोंगोना रोङाबा जानला माला दाबुं ओंखाम संग्रानि महरखौ नुफेरबाय नालाय नोङो गेस लगायनो रोंगौ आयु जाबायसो दे मेहेर फैनो सानैबो लोंफैदो साहाखौ थुनजुलि नोंबो फैदो हाथरखि ओमफ्राय जोंहा थांगासिगोन ना बिराद माबा माबि बुंसोयो बे नोंनि लोगोआ दुगैनायखौसो नायनो होनना फैखादोंदां सेंग्रा मानसि दुगैनायखौ खिनायबाय बायो थोद माबायदिलै लाजिथाराबो एसेबो लाजिया ओमफ्रायथ' नाथाय थांसिगोनसो ना सनामोन बयखौबो जोबोद जोबोद मिस इउ
ओमफ्रायथ' दान्दिसे सम बहननानैनो दिनैसो फैलायबाय भिडिअआ एसे लेट जाबायना होमबाबो नायसाबदो लोगोफोर दे होमबा भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बुरजा नङाब्लाबो खायसे आरोना एसेब्लाबो नेनानै थाखागोन स' बेखायनो जों दिनै दसेब्लाबो फैबाय आरो अके लाभ इउ लोगोफोर याथ'थि जों क्रिमखौ माखौ फुनबावगोन दे आरो बावबोबायबो बोथोरा बावबोबाय आरो जेबो नंला दे थुनथुलि ओइ माबा मोखांखौनो रानखांखां मोनजोब्बाय अबावबा आंनि फेसआसो गाज्रि जालायलांसिगोन बियो जेनेबा आंनि स्किनखौ बिराद केयार लायो आङो होमबालाय मादैनि क्रिमखौनो फुनदो ना जेबो नङा थुनथुलि एसे फुनजागोनदां सोर अबाव बिसिनाव क्रिमानो गैया माबा बर'फ्रासो बेखौ फुनो नामा आं फुनोबा आं हले बिदिखौ फुननो हायालै जद साला देलाय मांग्रिनि फिसा ओइ देलाय मांग्रा नों सिरिथा क्रिम नांगौनो बेनो आराम देलायनो नोंहा माथो जाखो ओमफ्राय आं देलायनाया नोंहा बे जोंनि आइया बुरि मानसि होननानै नोंहा बेनाव देलायग्रा मोनगोन दाबो दाबो सिख्ला नामा हो एसे गिदिर फिसाला थालायनानै आइया मा बुंनाय जाखो बेलाय मानोथो क्रिमनि दावराव बेलाय आइखौ बर'फ्रासल' फुनो होननानै नोंसिना बिमाया फुनो नालाय फुनो आंथ' फुना ना बा आंनि आइया मेकआप दाफबनांगौमोन नामा एकदम नोंनि बायदि मावजि साइस बायदि दाफबजोबनानै एकदम 2 केजि 3 केजिनो नै नोङो जाम्बा मे नोंहा हिन्जाव देलाय मांग्रि मोनबासो बुजिगोन नोङो आइ जाबायसै सानैबो आरो देलाय मांग्रि हिन्जावखौ आंनो नांखायालै मिन्थिबाय मानो नांगौ आंलाय बावबा आंखौ 2 केजि 3 केजि मेकआप दाफबनाय नुखो आं आंनि स्किनखौल'सो लानानै एसे माने माबा आरोना साननाय दङ ओइ नोङो ओरैनोबाथ' नायजाखानाय नङा मानसियानो मावजि साइस नुखागोन मेकआप लायाबा आंखौनो जानला माला साइज नुखायो मिन्थिबाय एकदम मोद्ला बायदि नुखायो आइ जाबायसै थुनथुलि थ'दोथ' आं मोदलायानो जाथोंसै ओमफ्राय थाव गोथां फुनना होनि आं फै थाव गोथां फुनबासो मोजां जाबावगोन आंनि मोखाङाव थाव गोथां फुननो नोङो एकदम देसिब्रा लकेल थावब्रा जेबो माबा मिलाय गैयिनो मिन्थिबाय बेफोरखौ फुनबासो स्लिम जागोन दा मोखांफोरा नायदो नै आं थाव गोथां फुनग्राया माबायदि मोखाङा नुबाय नायलाय एकदमबारे बरियाना आयौ गावखौनो लाजाखायालै जाबायसै फैदो मेथाइ जाहैनोसै नै दादिया जि गोथाव लाबोदो ओइ दोनथ' र' हनै थाव गोथां फुनग्रा मानसिया आंखौ माबायदि बुंदो नों आंजों हानो नै नोङो जाम्बाखायनोथ' मेहेरखौ फसायोरा हो आयौ हाबाब नोंसोर सानैजोंबो जाबायसै फैद' सा लोंहैनोसै नायगोन आं बेखौ थाव गोथां दाफबो नामा नायगोन आं नोंखौ औ थां मावजि बुन्दि उफ बापरे मा दसे थानानै दोनलांसै दोनलांदो मोजांसो दा आंनोलाय ओमफ्राय आंजों रायलायनानै बयफ्रेन्डजों गारनानै थांजोबासै बाव रावबो बयफ्रेन्डानो गैयाबा थगायसै साला नों गुबुनखौ थगायनो हाबाबो आंखौ हायाना मानो आंनि महराव लिरनाय दं नामा जे आंहा बयफ्रेन्ड दंखायो होननानै थुनथुलिया गैया होमबाबो आरो गावनासो माबा दङदां जादों अबाव मेहेरा दं होननानै सोर खोन्थाया गैया होमबा गैया मानसियानो दाबो रेखा मिलायथ'वाखैना मा होनो बेफोरखौ हाय रेखा मिलायग्रोनांगौ होमबा खाफाल मिलायग्रोनांगौ जानोथाय मा बुंबावनो मालाबासो सौग्रावगोन नामा बुंनायफ्राबो लाजिया ओमफ्राय माब्लासिम थागोन न'आव माला थांगोन मानो आंखौ थांजानो लुगैबाय नङा सोंबाय आरो जेनेबा रुखिमोननाव माब्लासिम थागोन आं दायो फन हरबावगोन दे एसे उनाव खिन्थानोसै मा रायलायगोन फनावलाय गोदै खोथा ना गोखा बुंलाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मेहेर नाथाय जानो हागौ नों आंखौ मोजांखौनो मोनखायादां Come on मेहेर जेखि रायलाया मानो माथो जानो जोंहा रायलायगोन आरो अके ओमफ्राय आइखौ थांसै बुंहैबाय नों मा थुनथुलिखौसो फसायबायना माथो नाथाय आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोनो सानदोंमोन ना नोंबो आंखौ मोजां मोनो खोमा नाथाय नङादां नों गुबुनजों दाबायदियाव जायोब्लाबो नोंखौ आं माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा I really love you ओमफ्रायथ' आंना मोनसे दखान फिसा दं दा नंगौ नामा आं मालाबा थांगोन दे औ हाथरखिजों फैबानो जाबायना सामसे हाथरखि नङाब्ला नों आंखौ लांफैया माने नों आंखौ लेंहरा बिदि नङारा दखानाबो फिसासोलै ओरैनो खुलासो आरोना नों बायदिया फसायनाय नङालै टाउननि मानसिना नों आंखौल' बुं दायो थाव होदो आरो मानसिखौ जानला माला थाव होनो नोंखौनो थाव होगोन आङो ओमफ्राय आंनि आखाया नोंनि आखाइनिफ्राय गोसासिन
ओइ थांखु जाग्रानि फिसा थांखुखौ नाना होबावनि आङो नुनाय बायदि दाबुं आंखौ बाथ्रा मा नोंफानो खिन्थाहरगोन आं गासै बुंनो थाङोब्लाना आंनि आइयाबो काट्रासोखा जानला मानला नङा बांगा लानांखाया नङाबाथाय मेंगा परेगा नोंखौ ओइ बे मेहेरासो मेंगा परेगा मोनथिबाय जाय आंजों पंगा लायो नोंनि नोमायानो जा जियानो जा जायखियानो जा मेहेरा गिया ओरैबायदि आंबो मोनथिबाय आइया बोरा जेबो नङा ओमफ्राय आंलाय बुंगोनबो बोरै दे मानोना बे आंखौ लोगोसो सानोदां नाथाय आंनि हास्थायनाया अराय नोंल' मेहेर जाफुंगोन ना जाफुङा आं मिन्थिया थेवबो नोंखौनो हास्थायबाय थागोन आङो नै आसोल लामायावसो दङलाय ओइ हाथरखि मावजि दासो फैदों माखौबा आंजोंबो रायलायलायानो आलायसो न'आवसो थांनो जालायबाय आइया मानसियालाय खोनाया नामा ओइ मावजि सोरखौ सानखोब्रा बेलाय ओइ मावजि जारला गाबजोबा खोनाया बियो आमजे माथो जाखो नोंहालाय आंहा लामायाव फैखाबाय आरो आं होदों मानसिखौसो दालाय मानो फैग्रोनांगौ जाखो दसेसो आरो आंहा फैबाय नालाय फैबाय नों थुनथुलिजों रायलायहैनो हायामोन ओइ मा रायलायबावनोब्रा रायलायखाबायना नोंनि बिलोगोजों ओमफ्राय मानसियानो मानसिखौ मेहेर अके ओमफ्राय खोनासंलाय हाथरखि औ माबे माबा जेबो नंला माबा सोंनो नागिरदोंमोन आं माखौ सोंनो मेहेर नंला नोंनि लोगोखौसो माबा सोंनो नागिरदोंमोनलै आङो जागोन दे मेहेर नाथाय नों बिनाव सोंब्लानो साबसिन जागोन दा नों मोनथियोना बेखौ नोंनि लोगोना बेखायनो सोंबायब्रा थोद आंबो बारा जेबो मिन्थिया मेहेर मावजि उनाव रायलायनोसै जायखिया दे ओमफ्रायथ' मालाबा फैफिन अके जागोन दे ओइ आयै आलासियाथ' थांजोबसैलै नै ना सोरबा सासेखौ लाखिनोसै नामा आबा लाखि जेबो नङा दिगदार जागोन खोमालै नांथ'लालै बाय गथ'आबो एकदम नै नोंखौ आंथ' थांनोनो बायो नोंसिनाव फैब्ला मालाय आंखौसो नायनोनो थाङा ना देलायनो रोङिखायसो नामा आङो ना आङो बांद्राय स्मार्ट नङिखाय मोजां मोना नामा नों आंखौ जेरैबायदि जाजानो लुगैयोना मेहेर बेबायदि जानोबो राजि आङो नों खेबसेल'थ' बुंना आंखौ ओमफ्रायथ' है एसेबां देलायनांलाया आंना ओरैनोबाबो जायोना सिम्पोलैनो आरोथ' कारेन्टआबो थांबाय थायो मबाइलाबो चार्ज गैयाना बारा दसे चार्जखौनो होना लाग्रोनांसिगोनलै नङाबा दा नांगोन ना आंहा आथ' ओरैनो बेलासिखाबाय मोनायानो जाबावखाबाय नै मेहेर आबा औ आयै माबादि थाब थांदो दा थाब थांना मोनागोन ना दोनलांग्रोना फैदो थाब दसे चार्ज होगौमोनलां आयै आबा माला चार्ज होबावनो दासो हा फनखौ दोननानै थांगोन ओइ नाङालै आं फन गैयाबा थाङालै हा मानोसै आबा ओरैनो दा फैनायाव लाइट सुनांगोन ना आंहा मबाइलनि टर्चखौ दे जायखिया ओरैनो हिनजाव मानसि सानैबो दोनलांनानै फै गामि खाथिबाबो दे थांगासिनो ना अखासो हागोन ना मायो आरो दायो मोनसे फिसा खामानि दं आंहा औ दे जागोन आयौ हाबाब बे आंनि फिसा हौवा सासेनो माब्लाबा सानो गारिखौ बायना होनो हानाय मोनबा नाथाय जोंहा फैसायानो थोआ गारियाथ' गोजाननि बाथ्रासै मालायबा मालाय लोगोफ्राबो लाजोब्बायनो कलेजाव थांनो इहासो आरो गैया साइकेलजोंनो थां ओरैनो गावलाय बुंनायाबो बुङा थेवबो आंहा गोसोआव साननानैनो थासै गोदोहायबो बिफा बेराम जानायावनो थांजोब्बाय बहाथो जानाय थानायल'सै खुनुरुखुमनो गावबो आरो न'नि हालोदखौबो मिन्थिखायोना बेखायनो जेबोखौनो बुंफेरा बारा बिलाबायाबो गथ'आ आंना बिमाना अब्लाबो दुखु मोनो आरो दाबो सम सम मानोबा आङो बोरैबा मोनबाय थायो गोसोआव जेन माबा आद्रा थानाय बायदि जेन सोरबा आंखौ माथो होनाय गाबज्रिनाय आंगोफोराथ' खाथियावनो दंजोबो थेवबो माने सम सम आंनि मेगनाव मोदै फैयोथाय मानिबा दुखु दाहा बोरैबा मोनो बायदिसिना खोथाखौ सानफ्लांनानैसो जायोना मायो सिमांफोरखौबो एखनबा बोरैबा नुयोना आङो थांगासिनो आं बड'लेण्डआव ओमफ्रायथ' सरि मम डेड आं नोंसोरनो खिन्थायालासे फैबाय मानो होनबा नोंसोर आंखौ फैखानाय नङामोन ना नाथाय गोरबोआ थांनोबाथाय थांनो
आंनि गोसो आंनि मर्जि आबैनि न'आव आबैनि गामियाव थांखाथारगोन आङो आंबोथ' नायनो ना आंखौ मानि थाखाय फैहोआ बिराद अखाबो हागासिनोलै माथो एबारथ' आं हारसिं फैबायलै नाथाय दादखौथ' थगायदोंसोमोन ना आंथ' लोगोफोरजों बेरायनो होननानैसो फैदों मोनथिया माथो आङो नोंसोरलाय आंखौ मा फाथ्थालै मम डेड गोरबोनि गोसो जेखौ गोसो बेखौनो खालामगोन दिल्लीनिफ्रायथ' आबैनो जि मोजां गिफ्ट लाबोखाबायलै आं मोनसे बास सारप्राइज हैनोसै आङो ये आबै सना आं फैगासिनोलै नाथाय जेसेनो खाथि सहैगासिनो बेबायदि फिलिं फैगासिनो आंखौ जेन आं बहाबा माने आंनि आंगो जायगायाव थांगासिनोलै सोरबा नेना थानाय बायदि मानो बिदि मोन्दों आङो माने आंथ' थांफेरखायाखैना बे जायगायाव अब्लाबो अके दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय आंबो फैबाय आंनि जायगायाव माबा मोनसे धामाकाथ' जाखागोन नेना थाथ' लोगोफोर